हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय लाबोदों गोनांथार खौरां, अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांनो गुरै खावलायबाय। गिबि खौराङाव दङ भारतनि सनमानगोनां थुनलाइयारि बान्था साहित्य एकाडेमि लाइमोन बान्था मोननो हानाय अलंबार मोसाहारिखौ एबसुआ न'आव थांना बरायहैदों। बिबि किसान फरायसालिमा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै साहित्य एकाडेमि लाइमोन बान्था मोननो हानाय मुस्रि अलंबार मोसाहारि बिथांखौ बरायहैयो। मख'नो गोनांदि देग्लाय बोसोरनि थाखाय भारत सरकारनि साहित्य एकाडेमि बर' रावनि लाइमोन बान्थाखौ अलंबार मोसाहारिया गां फुजानाय मासे दाउ सुंद' सल' बिजाबनि थाखाय मोननो हायो। भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिखौ हुंखार। सुबुं गौमायाव मदिखौ दिल्लीनिफ्राय 2024 मायथाइयाव आउट खालामनो हुंखार। गोहो दंब्ला नरेन्द्र मदिया आंखौ सिबिआइ ईडी लगायना जेलाव सो होनना गोख्रों बिबुंसार होदों सोनाब बंग'नि गिबि मन्त्रि बंग' कुइन ममता बेनार्जीआ। बिथांजो गोख्रों राजखान्थिगिरि ममता बेनार्जीआ बुंदों गावखौ जेलाव सोब्लाबो गाव जेलनि गुदुंनिफ्राय ओंखारना बिजेपिखौ दिल्लीनिफ्राय उरायखार होनो गोख्रों हुमखि होदों। जाय बिबुंथिया हादरनाङै राजखान्थि फोथाराव गोख्रों बारबारदों आरो बिजेपिनि राजखान्थि महलावबो गोख्रों चर्चा जानायखौ नुनो मोन्दों। थारैनो मदि सरकारखौ ममता बेनार्जीआ उख्रांनो हामारगोन ना? बे मोनसे हादरनाङै गेदेर सोंलु सिखारदों। बिपिएफ दोलोनि सायाव गोख्रों सोद्रोम गैयै अजद होनायनि थाखाय बिपिएफ दोलोआ बिटिआर नियाम राकेश ब्रह्मनि सायाव बिटिसि नाङै पुलिस थानायाव केस थिसनदों। बिटिआर नियाम राकेश ब्रह्म बिथांनि सायाव पुलिस एफआइआर। गुबुन गुबुन जिल्लाफोराव एफआइआर केस होनाय बायदियै दानि बिटिसि खुंथायनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथांनि सायाव तामुलपुर जिल्ला बिपिएफ हान्जायाबो मैया केस थिसनो। मख'नो गोनांदि बिथां राकेश ब्रह्मआ बावैसो सान सिगां बिपिएफ हान्जाखौ बायदि बायदि रावजों सोंखारदोंमोन, जाय रावफोरा गनायजाथावै नङै आरो सोद्रोमथि गैयै। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। साखि एक्सप्रेस एसअपिडि बिथांखिजों सा 110 ग्राम सखिफोरनो स्कुटि रानदों। आसाम सरकारनि गामि जौगानाय पन्चायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्ट बिफाननि आसाम रायजोआरि लाइभलिहुड मिशननि गेजेरजों गामियारि ओनसोलनि खामानि मावग्रा आइजो ग्राम सखि कर्मीफोरनो स्कुटि राननानै होयो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। एसआरएलएम क'क्राझारनि बानजायनायाव थिथागुरि इराग्दाव कमिउनिटि सेन्टाराव खुंफुनाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों पन्चायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्ट बिफाननि सिङाव थानाय सा 110 ग्राम सखिनि बेंखनाव थानाय फुस' सखि, बेंक मित्र, कृषि सखि, कमिउनिटि रिसार्च सेन्टार, बिमा सखि मावफारियाफोरनो आसाम स्कुटिखौ राननानै होयो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'जों लोगोसे बिटिसिनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जारिया। बे हाबाफारियावनो प्रजेक्ट डाइरेक्टर क'क्राझार डिआरडिएनि बिबानगिरि राजीव कुमार दास, प्रजेक्ट मेनेजार बिचित्र बिरजय नार्जारि आरो ग्राम सखि मावफारियाफ्रा बाहागो लायो। बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि हाबाफारि बायदियै मैया 29 आगस्ट 2022 खालाराव नैथि 13 बोसोर बैसो सिंनि जोबथा जोलुर बादायलायनायखौ बाक्सा जिल्ला एबसुआ सालबारि दख'रा एबसुनि सिङाव थानाय सालबारि फरायसालिमानि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय जायो। जोबथा जोलुर बादायलायनाया गबर्थना दख'रा आरो सिके दख'रा एबसुनि गेलेग्रा बिथांमोननि गेजेराव जादोंमोन। मख'नो गोनांदि बादायलायनायाव गबर्थना दख'रा एबसुनि गेलेग्रा हान्जाया 2 गल सोनानै सिके दख'रा एबसुखौ फेजेननो हायो एबा गबर्थना दख'रा एबसुआ 2 गल आरो सिके दख'रा एबसुआ 0 गल। हाबाफारियावनो मेरि एबसुनि लोगो आफादगिरि मानगोनां मुस्रि खोरोमदाव औवारिया गाहाय आलासि महरै बाहागो लायो आरो गावनि बिबुंथिनि गेजेरजों साफ्रोमबो गेलेगिरि बिथांमोनखौ गाहाम हामलायनाय जासिनानै इयुनाव राफोद गेलेगिरि जानानै गावनि आथिङाव गसंनायजों लोगोसे हारि आरो रायजोनि सुबुं सम्पद जानो खावलायो। दुलाराय बर' फरायसा आफादाबो साफ्रोमबो गेलेगिरिफोरखौ हानायमानि थुलुंगा होनायजों लोगोसे हेफाजाब होनो थाखाय थियारि, मानोना एबसुआ बर' हारिखौ गेरेमसा माहार दानांगौनि थाखाय गुबुन गुबुन बिथिङाव खामानि मावगासिनो दं होननानै गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायो लोगो आफादगिरि मुस्रि खोरोमदाव औवारि बिथाङा। बारग' एनडिएफबि अफ्रि दैमारिनि बेरफ्रोसार बिबुंथि। खौरां बिजोङाव एनडिएफबि मुंख्लंफोरनि मुङाव मुंख्लं खाम्फा गायसननो बिटिआर सरकारनिसिम दाबि दैखांदों अफ्रि दैमारिया। बिथाङा बिटिआर गोरोबथानि बायदि बारग' एनडिएफबिफोरनि रिहेबिलिटेसनआ बेसेबांसो आवगायखो सोंलु खालामदों। रोजा रोजा बर' लाइमोनफोरनो साख्रि होनो नागिरनाया मा जाखो? बिटिआर गोजोन गोरोबथाया मोजां जायाखै नालाय जायाखै। दानि सरकारा दाबो बिटिसिखौसो सालायगासिनो, बिटिआर जायाखै। गोख्रों बिबुंथिनि गेजेरजों बिटिसि सरकारखौ हामला खालामदों अफ्रि दैमारिया। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बिटिआर आरो बर'नि राजखान्थि फोथाराव दोहौ बारबारदों। बर' हारिनि गेजेराव गावजों गाव नखर दावहा, राजखान्थिनि गेदेर दावहा। बिटिआर नियाम राकेश ब्रह्मनि सायाव गाज्रि राव बाहायनायनि थाखाय
परबतजरा जिल्ला इउपिपिएलआबो अमर चन्द्र ब्रह्मनि हेंथायै केस थिसनबाय। माखासे सान सिगां खौरां बिजोङाव राकेश ब्रह्म आरो अमर चन्द्र ब्रह्मनि गेजेराव गोख्रों बिबुंथिनि हामला जादोंमोन। सानैनि गेजेराव गोख्रों सोंखारलायनायखौ लाना पुलिस केस होलायनाय थासारि फैबाय। रादाबा एसेनोसै लोगोफोर, रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।